अरां दखरा रंजालि बैसागु खुंथाय आफादा देग्लाय बोसोराव 46थि खेब रंजालि बैसागु फालिथायखौ जोङो बायदि बादाय आयदा लानानै खुंनाय जादों। साननैनि हाबाफारिजों अरां दखरा रंजालि बैसागु खुंथाय आफादा बायदि बादाय आयदा लानानै जोङो खुंनाय जादों। मैयानि सानाव जोङो बागुरुम्बा मोसानाय बादाय आयदाखौ लानानै बैसागु मेथाइ खननाय बादायनाय, देमसि मोसानाय बादायनाय आरो गोदान मेथाइ मोसानाय बादायनाय बे मोनब्रै बादाय आयदाखौ लानानै मैयानि सानाव जोङो हाबाफारिखौ खोब मेहेर गोनाङै जोङो मावफुंदों आरो बे बादाय आयदाफोराव मैया खोब जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां जाखांफुनाय हारिमुखौ मोजां मोननानै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा नैबे बादाय आयदाफोराव बाहागो लादों। दा दिनै नैथि सान, बे नैथि सानाव जोङो गिबि जोंनि गेवलां मोसानाय बादायनाय बे बादाय आयदाखौ जोङो जागायबाय आरो सोलिबाय थादों बे बादाय आयदाया। बे गेवलां मोसानाय बादाय आयदा जोबनायनि उनावनो बैसागु खुंग्रि मोसानाय बादायनाय बे हाबाफारिया जागोन आरो बेनि उनाव हांख्रायनानै लाबोजानाय मुंदांखा देंखोगिरि हिमांशु स्वर्गियारि बिथाङाबो फैबाय थादों। बिथांखौ जोङो मोनाबिलिनि एबा हरनि 10 रिंगानि उनाव जोङो जौस्राङाव बिथांखौ दिखोगोन आरो नैबे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै मोनसे जोङो बर' हारिनिनो नैबे आंगो रंजालि बैसागु फोरबोजों माने एंगारहायै मोनसे हाबाफारि जे देरसिनफोरखौ जोङो मान होनानै देरसिनफोरा उन्दैफोरनो जि बोर सारस्रिनाय बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि गागि दैदेनगिरिफोर आरो ओनसोलनि बायदि बिथिङाव माहारियारि आफादफोराव खामानि मावनानै समाजाव बिहोमा होबोनाय दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो लिंना लाबोनानै बिथांमोनखौ जोङो बरायदों आरो बिथांमोनखौ जोङो खुलुमनानै बिथांमोननिफ्राय जों आशीर्बाद लानाय बे हाबाफारिखौबो जोङो मावफुंबाय। दा नैबे समाव दिनै नैथि सानाव ओनसोलनिफ्राय आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय गोबां लाइमोन सेंग्रा सिख्ला बिदा फंबाय आइ आफामोना फैनानै लोब लोब फैनानै बाहागो लाफैदों। बैसागु गेवलां गेवलां मोसानाय बादाय आयदायाव मोन 9ता बादायारिफोरा बाहागो लाफैदों। बे गेवलां मोसानाय बादायनायाव ओजोंहाय धेकियाजुलि थेलामारानिफ्राय मोनसे हानजा फैदों। बेनि उनाव नैबे बरसलानिफ्राय मोनब्रै हानजा, जोंनि ओनसोलनिफ्राय मोनथाम हानजा आरो नैबे रौतानिफ्राय मोनसे हानजा, गासै मोन 9ता गेवलां मोसानाय बादायनायाव बाहागो लाफैदों। मेसेज होनना बुङोब्ला आं मोनसे बाथ्राखौ गोसोखाङो। जोङो अरां दखरा रंजालि बैसागु खुंथाय आफादा देग्लाय बोसोराव 46थि खेब जोङो खुंबाय। दा नैबेनि गेजेरजों नैबे बैसागु फालिनायनि गेजेरजों जोङो जोंनि ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ नैबे हाबाफारिफोराव बादाय आयदाफोराव बाहागो लाहोनानै जोङो हारिमु बिथिङाव बिथांमोनखौ माने बिथांमोना बाहागो लानायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बिथांमोना साफा साफायै सासे मेथाइ खनगिरि मोसाखावरि जाहैनो हागोन आं बेखौ मिजिंथियो। दा मोनसे बाथ्राखौ आं गोसोखांदों, नैबे स्टेजनि गेजेरजोंनो नैबे जों जि जायगायाव जोङो रंजालि बैसागु फालिथायखौ फालिदों नैबे गेलाबिलनि रंजा जौसाङाव, नैबे जौसाङावनो जोंनि ओनसोलनि आथिखालनि मुंदांखा एक्ट्रिस होननानै बुंनांगोन जोङो फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथाङा नैबे गेलाबिल रंजालि जौसांनि न'आ बिथाङा सेरावनो बिथाङाबो नैबे स्टेजाव एबा जों नैबे रंजालि बैसागु खुंथाय आफादा खुंबोनाय बा बादाय आयदाफोराव बाहागो लाहैनानै नैबे जौसाङावनो बिथाङाबो बायदि आयदाफोराव बादायनानै थांनानै दिनै बिथाङा सासे मुंदांखा एक्ट्रेस एबा मुंदांखा फावखुंग्रि जानो हादों। दा बेनि थाखाय आङो खोब गौरब फिल खालामो। आङो नैबे अरां दखरा रंजालि बैसागु खुंथाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोना दिनैसिम रंजालि बैसागु खुंथाय आफादखौ खुंबोनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनिफ्रायबो इयुनाव दासिम जिहेतु जोङो खोब माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बाहागो लाहोनानै इयुनाव साफा साफा मोजां हारिमुगिरि जाहैनो हागोन, बेनि गेजेरजों आङो मिजिंथिदों।